सालबारि फरायसालिमानि जे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों आरो सालबारि फरायसालिमाया हांख्रायनायनि थाखाय बेखौ साबायखर बावदों गिबियाव दिनै फरायसा होननानै बुङोब्ला जोंनि मोनसे बे एखेबारे थिखानाय सम बायदि जायजों जोङो फरायलांनांगौ जायजों जोङो गावनि सिमांखौ होसोनांगौ बे मोनसे सम आरो बेनि थाखायनो जायफोर बे सालबारि फरायसालिमायाव मुं थिसनबाय जे मुं थिसननायनि थांखिखौ लानानै जाहाथे गोसो होनानै फरायो गोसो होनानै बेनिफ्राय मोजां रिजाल्ट लानानै जाहाथे ओंखारलाङो बेखौ खावलायबाय दिनैनि समाव लाइमोनफोरा खोब मोनसे जोंनि जे थासारिया माने ओरैबायदि जादों लाइमोनफोरा गोबां बिथिङाव नाख्रेबजानो नाजानाय बा गोबां बिथिंनिफ्राय नोजोर होजानाय दिनै जुदि सोरबा लाइमोना गावखौ ओरैनो दं होननानै बुङोब्ला बेखौ गुबुना बाहायगोन आरो बेनिफ्राय गुबुनजों जुदि बाहायजायोब्ला बे हयथ' मोजाङाव आरो बांसिनै गाज्रियाव बाहायजायो दा बेनि थाखायनो जों सांग्रां जानो थाखाय खावलायदों जाहाथे लाइमोनफोरा गावखौ मोनसे जे गावनि थांखिखौ होसोनांगौनि थाखाय जि बिजि जानांगौ बा नांथाबनांगौ बेखौ जाहाथे बयबो मावलाङो बेखौ बयबो नाजालाङो बेखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे दिनै जौ जुवा ड्राग्सआबो लाइमोनफोरनि गेजेरावनो दङ दा बेनि थाखायनो जों सांग्रां जानो खावलायदों दिनै ल' अफ एट्राक्सन होननानै बुंदों बोगथाबनाय जे जायखौ जोङो सानबाय थायो बेजों जों बोगथाब जायो दा बेनि थाखायनो जों मायाव सानबाय दङ माखौ सानबाय दङ बेखौ जों रोखा खालामनांगोन जों जुदि बाइकखौ मबाइलखौ सोरबा सेंग्रा सिख्लाखौ सोरबा सिख्लाया सेंग्राखौ जुदि सानथाबबाय थायोब्ला बेखौनो मोनगोन आरो गावनि जे थांखि बे थांखिसिम मोनहैनाय नङा दा बे जायफोर अखाफोराव थांदों बा बे अख्राङाव थांदों बिथांमोना अख्रांनि बिखय सानदों अख्रांनि बिखय मोजां मोनदों अख्रांखौ मोनहैनांगौनि अखाफोरखौ मोनहैनांगौनि थाखाय सानदों बिनि थाखायनो सुनिता उइलियाम बायदिया दिनै अख्राङाव दंहैयो दा बेनि थाखाय जोंनि फरायसाफोराबो गावनि जि थांखि बे थांखिखौ जेब्लायबो सान हर साननांगोन गुबुनखौ जोङो बेहाय जाहाथे सोसना आरो बेवहाय जोङो लाइमोनफोरखौ इजि मानि खामायनो थाखाय जे लब खालामनाय बेनिफ्राय जों जानगाराव थानांगोन मानो होनबा सेंग्रा लाइमोनफोरखौनो जोङो बरायनो थाखाय गोरलै जायो आरो बे बरायनायाव जुदि गाज्रियाव बरायजादोंब्ला अब्लानो जोङो गोबां गाज्रि खामानिखौ मावफ्लांनाय जायो दा बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे जोङो सांग्रां जानानै थायो आरो बे फरायसालिमायाव फैनायनि जे थांखि बे थांखिखौ जाहाथे फरायसाफ्रा मोनफुंनो हागोन बे मिजिंजों जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे जेब्लायबो गाव गावनि थांखिखौ मोनहैनांगौनि थाखाय खामानि मावगोन बेखौ मिजिंथिनानै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।